बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो साउथ गान्दाबिल गामियाव। ओमफ्राय बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला बेयावहाय जोंना आदा दहरमेन इसवारिनि अनसुलि फिसाजोखौहाय न'आवनो हाबा होनानै हरनाय जादों। नायनानै लादो मनजिथा, ओमफ्राय नै कमित आरो हौवा गोदाननि नामा। ओमफ्राय नायनानै लादो नै बेफोरबायदि डेक'रेसन खालामदों आरो ना, ओरैबायदि गिदिर खालामनानै हरदों न'आवनो। ओमफ्राय दा बेखौनो आंबो हाबा जानो लिंहरनायलाय थिग बेबायदिनो आङो दंफैयो। दा आङो मोजां भिडिअ खालामनो मोनस्लाबनाय नंला, मानो होनोब्ला आङो टाइमनि आंखाल, आङो लोगोफोरजोंसो फैफादों। थेवबो आङो ओरैनो फैनाय हिसाबैहाय एसे बानायनानै होलांनोसै, मानो होनोब्ला माखासे खाथि खालानि मानसिफ्राबो हिन्जाव गोदान बा हौवा गोदानफोरखौ नायनो लुबैयो। बे हिसाबैनो आङो बानायनानै होलांनोसै भिडिअखौहाय। ओमफ्राय जायफ्रा नायनो गोसो नायनो हागोन। भिडिअखौ मोजां एडिटिंबो खालामनो सम मोनस्लाबाखिसै आङो, ओरैनो जास्ट हौवा गोदान हिन्जाव गोदानखौल' दिन्थिनोसै आरो। नायनानै लादो। दे ओमफ्राय बैयावहाय बेदर सिथारगासिनो दङ। अमा बेदर, दाउ बेदर सावगासिनो दं, गोदागासिनो दङ। एभेलेबेल आरोना बेदरा, मा जानो गोसो। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावहाय संदों बेफोरबायदि आरो, नैबेफोर गासैबो संजोबदों। ओमफ्राय नाबो दं। ओमफ्राय नै बेबायदि फान्थाव फ्राय, ओरैबायदि मोजां मोजां बानायदों आरो फान्थाव फ्रायफ्रा। दा बेबायदि आरो संबाय नै लाब्रा। ओमफ्राय बैयाव संदों हनै बेदर, अमा बेदर जाहैबाय। गरायसो माने गरायबो संदों आरो। ओमफ्राय नैबेयावहाय मैगं थाइगं। ओमफ्राय दा लोगोफोर बैयावहाय संनाय खावनाय संखांनानै जाहोगासिनो दं आरो। नैबेयावहाय अनला ओंख्रि दं, नारजि ओंख्रि दं, थास' बिथ'रि दं, सेस दंजोबो आरो। नै थास' बिथ'रिबो दं नामा? आस्सा, अनला नारजि, नारजि गैया ने? आस्सा दे, अनला दङ, दालि दङ। ओमफ्राय दा नैबेयावहाय फुरा जाहोबाय लोंहोबाय आरो नै गोबांथार जालाबाय जानो फैग्राफ्रा। दा आंबो जानो जिरायनायसै, मावग्राफ्रा गामिनि गोजा जानायसै बिदि आरोखि। नै लोगोफ्रा जाजेननायसै नै। ओरैहाय गामिनिनो ग्रिद ग्रिद मावदों नै बयबो। नोंबो जाफैदों ने? जाफैदों, बिब'नि हाबा नालाय जाफैनांगौ जादों। औ। दा ओरैहाय फुरा जागासिनो आरो। ओमफ्राय जाखांना थांलाबाय। दा 1:20 जाबाय नै टाइमा। दा बेबायदि आरोखि। आंबो जानोसै।